Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ गोसो गोथारै बरायहरनाय जालायबाय। जों दा थांगासिनो दं सेरफांगुरिखा आरोना, ओमफ्राय पार्कआव हाबनो नागिरदों दैजिरियाव। नै रिंखांजों आंजों मोनसै बावला सोनाबहा दावखोगासिनो दं जों। ओरै मन्दिर दं मोनसे, ओरै सोनाबहा ओरै सानजाहा नै मोनबायानो नैबेनो दाब्बाया। बेजों हाबनांगौ। नैफ्राय थाव दिफु मोनसे दं। दाब्बा रेस्टुरेन्ट। बेनिफ्राय दंबाय नै दैजिरि नेसनेल हाबबोबाय जों, दाब्बा सिङाव हाबबोबाय। दैजिरियाव ओरै फिसा फिसा माबा दं आरो दाबा, हरबो थानो हायो खोमादां। जाग्रा लोंग्रा दं ओरै रेस्टुरेन्ट खालामनो हायो। नै माथो गोजाबो मोनो खोमा। ओरैजाय नै दैयानो लखबासो माथो दोनै, माथो भिडिअ'आवलाय नुबाय थायोमोन। रानजोब्बायसो बिलाइफ्रानो, दैज्लाङाव साबसिन नुयो। हाबनानै नायबाय एसे, थाबायलाबायनोसै एसे। फुख्रियाव थांसै, फुख्रियाव थान्दा नामाथाय एसे बाहाय जायगाया। सानैजोंल' रावबो गैया, सिख्लाफोर गैया। सिख्लाफ्रा थांबाय मालाय। र' हेलौ गाइसमोन, दैजिरि दाबायाव दा जों बेरायफैनानै एसे गोजोननाय मोनदों। बिफांफ्रा एसे रानलाबायबाय, ओमफ्राय ना दंगोन फुख्रियाव एसे, ओमफ्राय ओरैनो दालां दं, थांलाय फैलाय खालामनो हायो। ओमफ्राय बैहायथ' नुखाबायमोन दैया गवाखै, दुगैनाय बर' हारिनि मोनसे नेरसोन। बेबायदिनो दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था, एसे एन्जय। ओरै फुख्रि होनखाबाय, बैहाय थालिर बिलाइ होगासिनो आरोना, ना दंगोन बुरजानो। दैया एसे गोग्गो नङा, आगोलाव गोग्गोमोन। साबसिन जाबाय एबार सौग्रावगोनलै खिथु। साबसिन जाबाय एबार, फैदेरदो।
दै जिरि जिरि दै जिरि बै दै गयोमोन गैला बन्द जाबाय एबार दैया बिराद गुसु yes फैबाय माबादि दैया गुदुं फुदुंना दोननाय जेबो गैया बेल'खा लोगोफोर नैबे जाहैबाय दै जिरिनि दै गबाय थाग्रा सिख्लाफोर दैहुनिफ्राय दै लोंग्रानि खिथुनि अन्थाइ जाबनाय हाराव हाथाव अन्थाइ जाबनायखौ सिगांथिं नायबा बिराद साइस नुयो खिथुजोंबा नै नायजाला नैबेजों हाबबोनांगौ थांसै ना दैजिरि थांग्रा लामा माथो जेबो होनासै आगोलाव बिदि नङामोनलाय होननायसो होनसै हेलौ गाइस मोननै जों दा ओंखारबोबाय लामायाव थांनो ओंखारबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामहरदो खोन्थाहरदो नै बिथाङाबो बानायगासिनो भिडिअ दे होमबा लोगोफोर भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब कमेन्ट एन्ड शेयार थेंक इउ भेरि माच फर वाचिं बाय बाय